आगैयाबो गाबबाय थायो, ओमफ्राय ना मामिखौ नागिरबाय थायो गाबबाथाय। नों गोसोखाङोना खाङा आइखौ? गोसोखाङो। गोसोखाङो। ओमफ्राय सानबेसे जाखो आइया थांनाया? गोबाव जाबायना? दा ओरैनो स्कुल बन्द। बेसे क्लास मोनखो नोङो? क्लास 3। क्लास 3। आगैया गाबबाय थायो होमबा? दा आइखौ मा खावलायगोन नोङो फैफिननो थाखाय? आइ, नोङो थाब फैदो, आगैया गाबबाय थायो। गाइखेर नागिरबाय थायो। गाइखेर नागिरबाय थायो। आइया गाइखेर नागिरबाय, आइखौ माने नागिरबाय थायो। आरो स्कुलाव थांनो स्कुलाव थांनो बायो। आयै, नों थाब फैफिनदो। दा बे उन्दै उन्दै गथ'फोर दं, दा न'खरावबो जोंहा बोरायाबो बुरियाबो बेमार जानानै दंजोबो। दा माने बै बेमार थाखायबो जोंहा गथ' उन्दैखौबो बोराय बुरैयाबो नायजोबनो हाया। दा आं खामानि मावनांगौ, अबेबा थांनांगौबा बोराय बुरैयाबो जोंहानिया नायनो हाया बिसोरखौ। दा बेनि थाखायनो माने मानसिखौ जोङो फैजानो लुबैदों, फैजानो लुबैनायालाय जों मानसिखौ बे माने न'खराव माने रावबो नायनो हाया, बेमार दङ मा दं, आइयाबो बेमार बाबायाबो बेमार, बिदि जुदि गथ'खौ गारना थांनाया जायाखै आरो एसे बुजिनांगौमोन मानसिया बेबो बिदि गथ'खौ। आंनि हिनजावनि नामा माइनाव बसुमतारी। बेसे गोबाव जाखो थांनाया न'निफ्राय? थांनाया थांनाय सुनिबाराव थांदों आरो इयो, दिनै समबार जाबायानो, थांनाय सुनिबाराव थांदों इयो। गथ'फ्रा बेसे बेसे बैसोनि नोंनि दा? गथ'आ सासेया 7.5 बोसोर, सासेया 3.5 बोसोर। दा ओंखायनो माने न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? दावराव दावसिथ' जेबो गैयामोन न'खरावहाय, आं बिस्रा न'आवनो दंहैयोमोन। बिस्रा न'आवनो माबा मोनसे माने प्रब्लेमनि थाखाय माबा खामानि बुस्थु लांनायनि माबा लादोंमोन, बे बुस्थुखौ हैदोंमोन आं बिस्रा न'आवनो। ओमफ्राय बे बुस्थु हैनाय टाइमाव बेबो गावबो माइ गायनो थांदोंमोन बेलेगाव। माइ गायनो थांनाय टाइमाव बेयो बुंहरदोंमोन आंखौ, र' दसे थाथ', आङो थांगासिनो दङ होजोंहाय, न'आवनो थाथ' होनना बुंदोंमोन आरो बे मानसिया। ओमफ्राय आङो दे होमबालाय नोंबो फैयोब्लालाय आंबो नेनोसै दे होननानै बुंदोंमोन माने। ओमफ्राय दा नेनाय टाइमाव नेयोसै नेयो नेयोसै नेयो, गैया माने मानसियानो होजोंहाय सहैयाखै माने इयो, गावस्रानि न'आवनो आंबो दंहैखायोमोन नालाय। दा ओमफ्राय बेहाय सोर? बेखौथ' मदद खालामनायखौथ' जों एसे मिथिदों, मदद खालामनाया माने बिस्रानि बिनानावनि आखाइ दं एसे बिदिखौ खोनादों आरो, बिनानावनि आखाइ दं होननानै, बिनानावानो आंनो थिनहरदों मादों होननानै बिदि बुंहरखांबायबो बिनानावा फनाव आंनाव, आंनो लाबोनानै आंनो थिनहरदों बेखौ होननानै बुंहरदों माने। दा बिनानावमोनखौ मा खावलायहरगोन नों? बिनानावमोनहा दा माने गावसोरनो थिनहरदों नालाय, थाबनो गथ'फोर दं, गाइखेर जानाय गथ' दङ, बिसोरो एसे बुजिनांगौ, बिसोरखौ माने लाबोफिननायनि अजद माबा खालामनांगौमोन बिनानावखौ, आङो बिदि बुंहरदों आरो, लाबोफिननांगोन नोंसोरो होननानै अजदखौ बेखौनो बुंदों आरो आं। दा लाबोना फैयाबा आं बिनानावखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन आङो, बिसोरनो थिनहरदों नालाय आं बेखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन बिनानावखौ। आं हिनजावखौ न'खराव गथ' गथायनि मोखांखौ नायनानैथ' बे फैफिननांगौ आं बेखौल' खावलायो आरो। गथ' गथायाथ' दा उन्दैथार, बिमा नागिरबाय थायो, उन्दै हरबानो बिमा नागिरो, सानबानो सिखारबानो बिमा नागिरो, आहार जानाय गथ', बेखायनो माने आं बिमाखौ फैफिनजानो लुबैदों आरो। बेसे गोबाव जाखो थांनाया? थांनाया थांनाय सुनिबारमोन, दिनैजों सप्तासे बारबाय। दा गथ' गथायफ्रा गाबबाय थायो नामा? गथ' गथायफ्रा गाबो, गाबबानो मामि गाबबानो मामि होनना बुङो आरो, मामि नागिरबाय थायो, गाबबानो आंनो मामिया बोरो मामिया बोरो होनना बुङो आरो। न'खराव दा रावबो गैया नायग्रा? न'खरावथ' दा बाबाया जोंना बोरायाबो माबा पेरालाइसिसाव गोलैना दङ, आइयाबो दाखालि बावैसो अपारेसन खालामनानै जोङो मेडिकेलनिफ्राय लाना फैनाय दङ, न'खराव बेमार गोजा, उफाय गैया दा। ओंखायनो माने मानसिखौ जोङो मानसिनि न'खराव गथ' उन्दै नायग्रा मानसि गैया, बेखायनो माने मानसिखौ जोङो फैफिननांगौ आरो दा हिनजावा।